साबधान जा लोगोफोर इउटिउबाव साकरिनि नामाव बायदिसिना भिडिअफोर आपल'ड खालामगासिनो दङ मानसिफोरा बेफोरनि बागै नोंसोरो एसे साबधान जा बेवहाय बायदिसिना खोथा बुंनानै नोंसोरनिफ्राय फैसा बख'नायनि थाखाय बिसोरो भिडिअ बानायो बिनि एग्जाम्पल हिसाबै आं फिसा मोनसे भिडिअ नोंथांमोननो देखायनोसै बे भिडिअखौ नायदो आरो मोजाङै खोनासंदो বহুদিনৰ পাছত স্বাস্থ্য বিভাগৰ ফালৰ পৰা নতুনকৈ ভেকেন্সি মুকলি কৰি দিলে স্বাস্থ্য বিভাগৰ ফালৰ পৰা নতুনকৈ ভেকেন্সি भिडिअखौ मोजाङै खोनासंबाय जानांगौ भिडिअआव बुंनाय बायदिब्ला स्वास्थ्य विभाग माने डिपार्टमेन्ट अफ हेल्थ गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय बे 39,000 जबा जेनेबा ओंखारदों किन्तु जों जेब्ला डिपार्टमेन्ट अफ हेल्थ बे गभर्नमेन्ट अफ आसामनि बे वेबसाइटआव थाङो बे थाङोब्लाथ' जों बेवहाय जेबो रिक्रुटमेन्टनि बा जेबो जबनि जेबो निउसखौनो नुवाखै अब्ला बे बबेनिफ्राय बुंखो बेबायदि 39,000 थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि दं होननानै बे बबेनिफ्राय खोन्थाखो बेवहायथ' मोनफ्रोमबो जायगायाव बिदि एपइन्टमेन्टनि खुनु बिदि निउस गैया ठीक আছে स' भेरि केयारफुल हा बिसोरो बिराद बिदिनो बायदिसिना खोथा बुंनानै माने मानसिनिफ्राय फैसा सोबख'नायनि मोनसे बिसोरो खायदा बाहायो थिग बेबायदिनो जेब्ला जों बे इउटिउब चेनेलनि बे जों बेनि डिसक्रिपसनाव थाङो अके डिसक्रिपसनाव थाङोब्ला बे नुगोन जे एप्लिकेशननि लिंक अके बे जाबाय नै मोनसे एप्लिकेशननि लिंक बे एप्लिकेशननि लिंकखौ जुदि आं क्लिक खालामनानै नायो अब्ला नुनो मोनगोन दसे नेथ' नै खुलिबाय बे खुलिबा मा जागोन बे एक्चुअलि बे निउस जे बे भिडिअ जे बानायदों बे एक्चुअलि बे माबा मोनसे एपल' फार्मासिनिफ्रायसो फैदों आरो बे एपल' फार्मासियावबो जुदि जों मोजाङै नायो गोजौ गाहाय खालामजोबनानै गासिबो जायगायाव नायो बेयाव नुनो मोनगोन जे बेयाव मोनसेबो बिदि रिक्रुटमेन्टनि जेबोआनो गैया बेयाव अके बे मोनसे माने बे एमाजन बायदि मोनसे बे बिसोरनि प्रडाक्ट फाननाय मोनसे माबासो बियो माने वेब पेजसो थ' बे बबे जायगानिफ्राय माबेखै बबेयाव एसेबां बुरजा रिक्रुटमेन्ट मोनखो एसेबां 39,000 बे पस्ट मोनखो बेथ' मोनसे सारप्राइज थ' बेनिखायनो लोगोफोर नोंसोरो एसे साबधान जा बेफोरबायदि बायदिसिना अनेकथा बिदि भिडिअ नोंसोर नुगोन इउटिउबाव नायोब्ला बेफोराव बिसोरो बिदिनो गावसिनि बे वाट्सएप नाम्बार होयो ओमफ्राय बे गावसिनि वाट्सएप लिंकजों जानांगौ बिसोर फैसा थैसाबो बिदि बिनो हायो थ' बेफोरनि बिराद साबधान जा एकदम अथेन्टिकेट जेनेबा बेबायदि भिडिअफोरखौसो नायनो नाजा बे मोननैसो चेक खालामनायनिफ्रायनो आं बुजिना मोनखाबाय जे बे भिडिअआ मोनसे फेक भिडिअ थ' बेखौ आं फरवार्ड खालामनानै नायनो गोनां दरखारानो गैला बे मोननै बुस्थुखौ आङो चेक खालामनानै मोनथिखाबाय जे मोनसे बियो फेक भिडिअ बे मोनसे फैसा जानायनिसो बे मोनसे टेकनिक थ' बेनिखायनो नोंसोरबो एसे साबधान जा जेरैनो मेरैनो बिदि भिडिअ नायलाबायनानै फैसा दाहरलाबाय आंबो दासान्दि बिदिनो साकरिनि बागै बायदिसिना बिदि निउस लाबोगासिनो दङ आं खिन्थु बिराद अथेन्टिकेट मोनसे निउस लाबोयो बे एक्जेक्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बबे जायगानिफ्राय गदों बे निउसआ रिक्रुटमेन्टआ बे बायदिसिनानि डिटेल्स आं बे आंनि इउटिउब चेनेलाव होयो स' बेनिखायनो नोंथांमोना साबधान जा जायखिजाया एपइन्टमेन्ट साख्रि नांगौ होननानै खर' गुदुं खालामनानै बायदिसिना जायगायाव नोंसोर इउटिउब नायलाबायनानै फैसा नोंसोर दाहर नङाबा बिदिनो बिसोरो बेबायदिनो फैसा लाङै नोंनिफ्राय सोबख'गोन आरो थ' बेनिखायनो साबधान जा लोगोफोर जोबोद साबधान जा